नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन नुब्लाय प्रमद बर'मोनहा सिब जानायनि खर'आ बेरगावबाय सालाफ्रा गिनानै खर'आनो बेरगावजोब्बाय बिसिना बिनि लानानै नार्भास जानांगौ जेबो गैया रायजोफोर जोंनिया समायखिरा लाखानाय बड'लेण्डखौ जेलासिम मोना जों सोमावसारलांबाय थागोन बे मोजां बर'बा हारसा जाथिजों मानो बमब्राय जानांगौ बिनि हिनजावानो मानो दाबो दख'ना गानाब्रा मानो सारि गानो बिटिआरनि एकर्डखौथ' जों फोथाया बेखौ जोंनि बर' फिसायानो जों बर' जाथिनि थांनानै थानांगौखौ फाननानै जाजोबखाबाय बेनिखायनो जोंहा मोदैल' गयो दा बे दिसपुराव दाउला गेसेरलायनाय बर' जातिखौ फोथांनो जों रायलायोमोन सोर मन्थ्रिया बर'आव बाद दं आं लोगो मोनैलाय चरन नार्जारि दिननिफ्रायनो उदयासल बिबोबाय उपेननि दिनाव दाउथुल' बादि जरासे थाथों बर'आ रायजोखौ लागोन होननायखौ फोथायबाय बे ककिला बालिगाव मिटिं जानायफ्रा गासैखौ मोनजोबबोबाय दुखु नांजोबबाय गासैबो अब्ला जोंहा दा रायलायनांगौ मा दं बे बिटिआरनि सुक्तियाव जोंहा लाब गैया प्रमद बर'आ एक्सुवेलि बे बर' असेना हारसा बेलाय आं बेखौसो लुबैदों दा आं बेखौ स्पस्ट मिथिया दाबो बे असे बर' बियो बर' असे ना मा बेलाय आं बेखौनो बुजिया बिनिखायनो दुखु मोननानै दं आं बे बर' जाथिखौ मानो दिनै आन्चलिक दल हिसाबै बर' जाथिया थांनानै थानो लुबैदों बावहाय मानो गुथै आन्चलिक दलखौ बुफायनानै दिनै हालदै फुननाय दोलाव लांजोबनानै जोंखौ मा खालामनो नागिरदों जोंनि बर'नि धोरोम जोंनि बर'नि मावनानै जानाय जोंनि दानाय लुनायखौ नस्थ' खालामनो बे बर' असे नामा फिसाफोर नोंसोर उत्तर हो आंनो बे बर' नामा बे बर' नङा मानसि मोजां बर'मोनब्ला बियो बोसोरबासो मानो रेहाय लादिया बेलाय बे आबसुनि प्रेसिडेन्टआव थानांगौमोन बियो बे मोजां मानसिमोनबा मानो थादिया बेलाय मानो थादिया बियो ओंखारग्रोमोनानो सोरखौबा प्रेसिडेन्ट इउपिएलनिखौ होखारबायनानै गावनो प्रेसिडेन्ट लाबावबाय मानसि लुबैसोला बर' बेलाय बे बर'आ सोनाबहा बर'नि गेजेराव बोरै थांनानै थाखोलै नोंसोर बे क'क्राझारनि बे कामरुपनि बर'फोरनि गेजेराव बोरै थांनानै थाखो नोंसोर बर' असे नंगौना नङा सोनाबनि बर'फ्रा असे सोनाबनि बर'फ्रा असे बर' नङा आंनि बुजिनायाव जोङो फोथायोमोन नों प्रमिला फैनानै दाव दाव आलासि सोंनो जोङो आमायलायदों नों सानसुमायानो नों उपेनानो आलासि सोङै सोङै जोङो मेंख्रुबलायदों नों दिनै एनडिएफ बे गायनो फैबाय न'आवनो बाहाबै बै थानानै फिसा फिसौ जोंहा थैजोबलांबाय गासैबो बे रायजोखौ लुखांनायावबो 416 भटारमोन थैनानै थांबाय सभाराम गयारिया आंखौ बुंदों बियो ओइ मुखा थानेस्वर जों बर'आ बोरै थांबावनो मा बुंनाय जाखो सार आंथ' साख्रि लायोमोन अरुणाचलाव जोङो बे हादानाव खारलाबायनाय रेलसारियाव खारबाय बायनायखौ जोङो हमै हमै लाबोनानै जोङो गहपुराव सोदिनि रिजार्भआव दिनै बे रिजार्भ जाबाय दिनै बेयाव बर' गामि जाबाय दिनै बे रिजार्भआबो मा रिजार्भ बेखौ दानि बर'आ बुजिया दे बाबाफोर बे हानि मुल नांग्राया आंनो आरो हनै आंजों लोगोसे सासे उनाव दंफायो बाखिया थैलांजोब्बाय गासैबो आंल'नोसै बेनिखायनो दुखु दं सावजाबाय जों थैलांबाय जों जिउ गारनांबाय जों हाजो मानबाय होननानै गेग' आफा आंनि बन्धुमोन नोंसोर दिनै आंखौ फोथायनाय नङा बे फिसाफ्राबो फोथायनाय नङा बिसोर उन्दै उन्दैजों गासैबो हाजो मानबाय गयारिनि लिंखिया अन्थाइयाव ओरै ओरै बारल'लांबाय थादों मनाफ्रा बेबादि जानानै हाजो खंखराव हरसे दावदाब सुनानै थाहैनानै औवा बन अखानायै गेग' आफांनो रायलायनानै इन्दिरा गान्धीखौ मेसेज हरनो लाबोदों आं थानेस्वरा लाबोदों बे इन्दिरा गान्धीजों खेमाव ओरै खोन्था आङो इन्दिरा गान्धीखौ बुंदों आं थानेस्वरा थैयाखै दा बे बर'खौ लुखांनायाव आं बै फंबायनावबो सोंनो हागोन शिलंआव लांफायो आं बिमला प्रसादखौ सानसे लोगो मोनबोनाय मानसि आंनि बैसोआ 82 दा आगस्ट हाबबाय बिनिखायनो आंहा दुखु दंजोबो नोङो जेल जादोंमोन हाग्रामायाबो बेखौ जेलावनो प्रानेस्वरजों आंजों फरिखा होनो प्रमिला आदा लेखा नागिरना हैदोहाय नोंसोरो हैनाय मानसि आं
नों सानसुमाजोंनो दाउला गेसेरजासे बर' जाथिखौ बोरै लुखांनो रायज्लायग्रा मानसि आं नोङो सुक्ति खालामनानै लाबोबाय सानसुमाया प्रथम सुक्ति लाबोनानै लाबोबाय थांबाय आङो 10-12 जन सेंग्राफोर लानानै बेसरखनाव ओइदिनखालि खेवगोन आदायाबो थांफादोंमोन नामा खारन आङो चरन नार्जारि समरजों उदय आसल बिबोनाय मानसि आं दुखु नांबाय उफिना एथ' सुन्दर बुंलांदोंमोन आसाम 50 दिनै बे 50खौ बर' जाथिनि जे सिनस्रि बेखौ मानो दिनैहाय प्रमद बर'आ दानस'जोबखोब्रा माबायदि बर' बेलाय मा बर' बियो 50-50 होननानै उफिना जेरै फोथांनानै गालांबाय उफिना दिनैहाय सुक्तिनि आग बेलायाव बुंबाय जेखि जाया मानो आयेननि बाथ्रायाव मोनथायनि बाथ्रायाव जायखिजाया खुन्थियाखौ पैतृक सम्पति हिसाबै ब्रह्मपुत्रखौ नोंसोर खुन्थिया थुनानै लाग्रोदो दिनै जाहोना सोरबा NDF गायदोंब्लाबो सोरबा माबा दोलो फाथिदोंब्लाबो दिनैहाय बुखावनानै लाबोनो उपायानो गैला जेलाव थांनानै मोदै हुगारलायदों रन्जना आं जेलाव थांब्ला आदा बेबादि उफेननि खोथाखौ खुन्थियाखौ पैतृक सम्पति हिसाबै ब्रह्मपुत्रखौ थुग्रोनो थोनलांदोंमोन बेखौ रावबो खोनासङाखिसै जार फलनि आंनि थाखायबो असम्भब दाखालिबो थांनानै जेला बे गबोबाय जामिनाव फैबाय प्राइम मिनिस्टार फैखांनायनि सिगां बुंहैबाय रायजोआ मारै जाखो रायजोखौथ' आं बर'फोरनो जेबो होनो हायाखिसै आदा खुलुमबाय हनै आंनि साखि आं लांफादों खुलुमबाय आं जेबो बर'नो होनो हायाखिसै बिनिखायनो माला दोंसेबा आं दाबो गानाहै आदा होननानै बुंबाय एभ्रिथिंखौ जों दिल्लीयाव मा जादों जेट टु जेट बोफ्लेनानै होजोब्बाय 2 घन्टासो हरनि 10टासिम रायज्लायदों न'आवनो थांनानै 7 थारिखआव प्राइम मिनिस्टार फैगोन बेनि सिगां अब्ला मोनब्रै दोलो जाबाय नोंनि हेडआव आगै नोङो मा खालामगोन बेखौ ज' खालामनो हायाबाथ' नोंहा निस्थार गैला नोंहाथ' दावहा नांफिननोथ' सिलाया गथायजोब्बाय नोंथ' दा मटर सालायनायावबो थाखा बिनो हालिया होमबा नों माजों मा खालामबावनो नोंलाय नों मानो सुक्ति खालामखो आंखौ रायज्लायनोनो सुबिदाखौनो दिल्लीयाव होखाहै आदा बिनिखाय आं माला दोंसेबो दाबो गानाहै अब्ला खालामदो आगै नोंनि दोलोखौ मोनसे ज' खालामनो हागोन ना हाया आदा आं हागोन दिनै आङो गबिनजों रायज्लायजेनदों आदा ओइदिनखालि गबिनजों रायज्लायजेनदोंमोन अब्ला नोङो बे साब्रैखौ ज' खालामदो बिनिफ्रायनो थाखाबो गैला सिलायबो गैला नालाय बे दैदेनगासिनो दं जखन हाग्रामाया नों बेजोंनो बिदा फंबाय बायदि रायज्लायनानै स्टारिं कमिटि नोङो दादोलायाखै जेन हाग्रामाखौ बुंनानै जोंनि बर'नि मोन्थायफोरखौ उनाव लाबोनायनि लामाखौ खेवफिननो हायो अनेक गोलाव साजेसन होनायखौ खिन्थु आं बेखौ नंखाय बुङा रन्जना बे बाथ्राखौ नाजावजोबदों आरो बे ज'बो खालामनो हादों ज' खालामनायखौ जेला नुबाय प्रमद बर'मोनहा सिब जानायनि खर'आ बेरगावबाय सालाफ्रा गिनानै खर'आनो बेरगावजोब्बाय बिसिना बिनिखाय सोहरबाय बिसोर जेलाव बे मोजां बर'बा हारसा जाथिजों मानो बमब्राय जानांगौ बिनि हिनजावानो मानो दाबो दख'ना गानाब्रा मानो सारि गानो बर' जाथियाव फैबायब्ला फिसाया बर' जाबायब्ला बिनि हिनजावा बर' दख'ना मानो गाना मा बर' बियो सोनाबनि बर'फ्रा बेखौलाय मारै नायनानै थानो हाखालाय नोंसोरलाय क'क्राझारनि बर'फोर कौटि थाखानि माहाजोन जाबाय गासैबो दिल्लीनि गासैबो MP गासैबो जाजोब्बाय मन्त्रि जाबाय सरकारा सालायबाय मारै सैनो हाखो बेबायदि मानसिखौ सोनाबनि बर'फ्रा बिनिखायनो जोङो सानबाय बिटिआर सुक्तियाथ' जा मोनथाय जेबो गैखाया नोमा नोम्फा गहपुरा जाम्बा नुदों माबा बानासुर लामा हलंनि दैसिमनो नोमा नोम्फानि लामानो हनै आसाम गभर्नमेन्टआ होगासिनो दं फार्स्ट नैनिफ्राय बे हलंनि दैसिमनो बानासुर रडनो मानो नांगौ जोंखौलाय बानासुर जाम्बा गहपुरा जाम्बा नङा गहपुरा जेनेरेलजों नाग्लि थांनाय मेलेमसो क'क्राझारा मेजरिटि दिनसो बर' थांनानै थादों गहपुरनि बर'आ ब्रेनजों थांनानै थादों जेनेरेलजों अत गोरलै दासान जोंखौ गहपुरनि बर'खौ एसे गोरलै दासान बिनिखायनो रावबो लिडारखौ जोङो फोथायनो जोंहा गोसोआव गैला बिटिआरआथ' बाद हो गुलि मार बाव जेबो गैया नोंसोर क'क्राझाराबो इमप्लिमेन्ट जेबो खालामनो हाया आं बुंदों जुदि प्रमदआ जुदि बोसोरबासो गेप्स खालामनानै जुदि मावनो हास्थायोब्ला माबा मोनसे जागौमोन जोंनि नुहुरनायाव जोंथ' जाम्बा नङा
बे बर'खौनो आङो रायजो खांदों सोरखौ लोगो मोनबोआखै आंनि जिबनाव ओंखायनो आं रायज्लायनो बाखासै नोंसोरनि सिगाङावबो रायज्लायनो बाखासै दुखु दंजोबसै नालाय रायज्लायनानै जेबो लाब गैया सोदांनो